Hello everyone, welcome back to my YouTube channel. Angi RBYT YouTube channel aw nोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय। So लोगोफोरनि जों रिमालनि हाबा जानो थांगासिनो। आं जेसे हायो देखायलांनो नाजासिगोन, स नायलांबाय थादो। फाइनाली नै जों रिमलनि हाबायाव मोनफैबाय आरो नैथिं फट' लागासिनो मालाय गोरबो खुंगुर इउटुबारजों। नायलांबाय थादो लोगोफोर। Amoni channel gitu baby. Oh. Oh, RBYT. Komen hordai malabar. Subscribe खालामाखैबा खालामनांगौ ना. लोगो मोनना गोजोनबाय. मोजां मोनदों जोंबो. दा मोसालांगोन खिन्थु खनसेथ' मोसाखायोना दा मोसाखायो. Thank you so much. दा लोगो मोनबावगोन जोङो प्रेजेन्ट हैना फैगोन। मा खबर? दासो मोनफैदों ना?